खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी बे समाव बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे बिटिआर नि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिआर नि सिङाव थानाय चिरां जिल्लानि गोबां मानि हाग्रा बिफान एबा हाग्रा ओनसोलाव एबा फरेस्ट ओनसोलाव बेरायदिंनानै नायदिंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे बेरायनाय आरो नायदिंनायनि गेजेरजोंनो गोबां मानि थांखि लादों बिटिआर सरकारनिफ्राय एबा फैबाय थानाय समाव माबोरैहाय हाग्रा संरैखाजों लोगोसे माबोरैहाय दैनि जेंनाजों माबोरै मोगा-मोगि खालामनानै मावफुंनांगोन एबा मावफुंगोन बेखौ लानानैबो दिनै बाथ्रा बुंदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे थांनाय गोलाव समाव हाग्रामानि आमोलाव दैदेननाय एबा बिपिएफ सरकारनि समावहा गोबां फरेस्ट ओनसोलखौ दानस्रांनानै माबोरैहाय गावबा गावनि थाखाय गाव मुलाम्फा जानायनि थाखाय साहा बागान खालामदोंमोन राबार बागान खालामदोंमोन बेखौबो खुगा बेखेवदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बेखौबो सोंखारिनानै बाथ्रा बुंदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे आरो जाय बिथांमोना आथिखालावहा हाग्रा सिमफायबाय थादों जाय जोंनि बिटिआर नि सम्पद जाय संरैखा जायखौ लानानै दिनै गोग्गानाय दङ जे बिटिआर ओनसोलाव गोबां माने फरेस्ट ओनसोल दं आरो हाग्रा बिफां लाइफां दं जिब जुनार दं बेखौ फोजोबस्रांग्रा बिथांमोननिसिम गोख्रों सिगांग्रो मिथिसार होदों एबा मिथिहोनायखौबो नुनो मोननाय जादों मानो होनना बुङोब्ला आथिखालाव गोबां न' बां थाखानाय टाउन सहराव न' बां थाखानाय सोद्रोमाफ्राबो हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनानै गावबा गाव हाफोरखौ आवग्रिना लानायजों लोगोसे बिफां लाइफां दानस्रांहैदों बिथांमोनखौबो थाबैनो जाय बिथांमोना न' दंखायो न' बां दंखायो संसार दंखायो गुबुन गामिफोराव हा हु दंखायो बिथांमोना जाहाथे थाबैनो गावबा गाव न'आव फैफिनो मानो होनना बुङोब्ला इयुनाव बेफोरखौ जुदि आरोबाव गाज्रि एबा सरकारखौ सोंखारिबा जानाय नङा होननानै बे समाव रोखा बाथ्रा बुंदों बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना रोखा डिसप्लेनि गेजेरजों
जि फरेस्ट डिभिजन दङ मोनफ्रोमबो डिभिजनाव नार्सारि बानायनायनि थाखाय थांखि लानाय जादोंमोन आरो दिनै बे धलपानि रिजार्भआव फैनानै आङो नार्सारिखौ नायफैदो बेवहाय प्राय 9 लाखसो बिफांनि फुलि बिथांमोना बानायदों 10%आ हयथ' बिदुंनि थाखाय माबानि थाखाय थैनोबो हानाय नाथाय अलरेडि 9 लाख बिथांमोना बानायदों आरो बेवहाय मोजां मोजां बिफांफोर दङ दा बेखौ आसाम सरकारनि जि मोनसे बृक्षरोपण आन्दलन जादों बेवहाय माखासे थांगोन आरो जोंनि ओनसोलावबो बे बिफांफोरखौ गायगोन फैगौ 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ बेखालि मेसिभ प्लेन्टेसन जागोन गुबुन गुबुन जायगायाव दा बेनिखायनो आङो आगोलाव जोंनि फरेस्ट अफिसारफोरखौ बुंनाय बायदियैनो दिनै बिथांमोना बानायनाय नार्सारिखौ नायनो फैदों आरो नुनानै जोबोद मोजां मोनदों जे बेवहाय प्राय more than 5 हेक्टर हायाव बिथांमोना नार्सारिनि प्लान खालामदों आरो दासिम जिखिनि नार्सारि बिथांमोना बानायबाय जोबोद क्वालिटि जादों आरो बेबायदि नार्सारिखौ जोंनो नांगौ मानोना जोंनि मानसिफ्राबो बाहेराव बिफां फुलि नागिरना थांनो गोनां जायो दा बोसोरनैसोनि उनाव आं सानदों जे बे गासैबो 8-10टा नार्सारिखौ मेनटेन खालामनो हायोबा जोङो जोंनि ओनसोलनि बिफां जिखिनि फुलि नांगौ बेखौ जों होनायजों लोगोसे जों बाहेरावबो बिफां फुलि साप्लाय हरनो हागोन दा बेयो जोबोद मोजां मोनसे एचिभमेन्ट आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों जे जायफोर इन्डिभिजुवेल सोरबाया नार्सारि बानायनो सानदों बिफां फुलिनि थाखाय बा मैगं फुलिनि थाखाय जायखिनि जाया मानो बिथांमोनखौबो जोंनि सरकारा हेल्प खालामगोन जुदि सोरबा आवगायबोयोबा नार्सारि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो बड'लेण्ड ग्रिन मिशन जोङो थांनाय बोसोराव जागायदोंमोन बेवहाय 2% टटेल बाजेटनि जों लादों मानोना बिदुं बा ग्लबेल वार्मिंआ जि आबहावाया जेरैबायदि सोलायलांदों बेखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो मेसिभ बिफां गायनाय प्लास्टिक बाहायनायखौ जोंनि जायगायाव माने लासै लासैनो गैया खालामनाय आरो लोगोसे हा सिंनिफ्राय दै बरननाय जिखिनिखि बरनबाय थायोबा दैनि लेयारा गाहायाव थाङो दा बे देग्लाय बोसोराव गोबां जायगायाव दैनि जेंना जानाय नुदों ओंखायनो फैगौ 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिखिनि हा सिंनिफ्राय दै बरननाय ग्राउन्ड वाटार बाहायनाय बेखौ फोजोबनानै सर्सनिफ्राय जि दै दङ बेखौ लोंनायनिफ्राय आबाद मावनायनिफ्राय जेरावबो बाहायनाय बिनि थाखाय मोनसे प्लेनिं खालामनाय जादों दा बे बड'लेण्ड ग्रिन मिशननि गेजेरजों 10 इयार्सआव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं सानदों आरो बेनि थाखाय नेशनेल एक्सपार्ट माखासे ग्लबेल एक्सपार्ट बिथांमोनजों जोंनि कनसालटेसन सोलिगासिनो दङ दा बेवहाय मोजां मोनसे पलिसि जों बानायनो हागोन होननानै सानदों जिखिना एनक्रस खालामनाय एबा फरेस्टआव थाफैनाय बिदा फंबायफोर आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट जि दङ 2006आव जानाय बिनि बादियै गुबुन हारिफ्रा जायफ्रानोखि मोनथाम जेनेरेसन 75 इयार्स जाबाय बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनो आरो जायफोर एसटिसफोर एबा फरेस्ट डुवेलार्सफोर एसटिसफ्रा बेवहाय 2005 मायथाइनि सिगाङाव जायफोर दङ बिसोरो मोनो आं खावलायनो सानो जे जायफ्रानोखि हा हु दङ खाथियावनो गामियाव बा गुबुन जायगायाव हा हु दङ बिनि उनावबो हाग्रा दानफैदों बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां मायबा रांखान्थिनि जेंना दङ माबा दङ जोंजों सावरायोबा जों मदद खालामगोन आरो बिथांमोना गावबा गावनि न'आव थांनो थाखाय आं खावलायो जायफ्रा हा हु दंखायो क'क्राझार टाउनाव थानाय एबा गुबुन जायगानिबो माखासे सोरबा साफा सानै कन्ट्रेक्टर साफा सानै राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनाबो उल्टापानि फरेस्टआव फैनानै गुबुन गुबुन जायगायाव गुवार गुवार हा आवग्रिदों आगोलनि सरकारनि समाव राबार बागान बानायनाय साहा बागान बानायनाय फरेस्टनि हाखौ दानस्रांनानै बेबायदि सोलिबाय थादोंमोन जायनि थाखाय जोंनि थासारिया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों दा नंखायनो बेबायदि रावखौबो दानस्रांनो होनाय जानाय नङा आरो जायफ्रा अलरेडि दखल खालामबाय बिथांमोनखौबो बिनिफ्राय जोङो एक्सन लानाय जागोन ओंखायनो आं खावलायो जोंनि बिदा फंबायफोरखौ जायफ्रानोखि हा हु दङ बिथांमोना गावनि जायगायाव थांनांगौ आरो जायफ्रा हा हु गैथारा जेरावबो गैया बिथांमोननि थाखाय जों बेबस्था खालामगोन खालि बिथांमोना गोदानै हाग्रा एवस्रांनाङा थांनानै थानो थाखाय जिउ खुंनो थाखाय पार्मानेन्टलि रायजो जानो थाखाय जिबायदि पलिसिखौ जों बानायनो हायो बे पलिसिजों जों साफ्रोमबो बिदा फंबायफोरखौ बेवहाय रिहेबिलिट खालामनो थाखाय नाजागोन नाथाय जायफ्रा दिनै हा हु थानानैबो बेफोरखौ खालामदों बे आयेन बेरेखा हाबा मावनाय जादों बिथांमोना जाहाथे एक्सन लाबा दुखु मोना आं बेखौ खावलायखानानै दोनदों जायफ्रा गावबा गावनो मिथिगौ सोर हा थाखानानै न' बां थाखानानै फरेस्ट एवस्रांफैदों गावबा गावनो मिथिखागो दा बिथांमोना थांफिननाया मोजां बेवहाय आरो गुबुन पलिटिक्स खालामनाङा जायफ्रा गैथारा बिथांमोनाबो जों मिटिं लिंगोन फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावबुराफोरखौ लिंगोन लिडारफोरखौ लिंगोन फैनानै गावबा गाव बुंना लानांगो जे जों उमुक जायगायाव थायोमोन जोंहा हा हु गैला उमुक जाबाय तुमुक जाबाय आथिखालावथ' बयखौबो मिथिजायो भटार लिस्टखौ मोनबानो
बिनि थ्रुयैनो बबे गामिनिमोन मायाव हा दङ गैया गासै बरनजोबनो हायो आरो BTC आवथ' जोंहा डिजिटाइज जाजोब्बाय जों खालि मानसिनि नामखौ मोननांगो बिनि उनाव जों बेहा हा दङना गैया जों बरननो हायो ओंखायनो थगायलायनो नाङा आरो बेबायदि नोङो ओरैबायदि टेम्परारिलि न' फिसा मोनसे लुना लागोन जेराव गोसो बेयावनो आबाद मावगोन बेबायदिथ' जानाय नङा आबाद मावना जानांगोन खिन्थु सिस्टेमेटिकेलि दा बैफोरखौ जोङो खामानिखौ जों आखायाव लागोन आरो बेयाव रावबो खहा जानाय नङा थांनाय इलेक्सननि आगोलाव नुदों साफा सानै BPFनि सेला बेलाफ्रा हाबनानै गोबां पलिटिक्स खालामनो नाजादों बेवहाय दा बेफोरो मोजां नङा इयुनाव सोर थागोन UPPLआवथ' थानाय नङा जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारि थागोन बेयाव BPFआबो रायजो जागोन बयबो रायजो जागोन दिनै बिदुङा जेरै बारिलांदों बिदुङा जेरैबायदि बांदों दा बेवहाय फैबाय थानाय समाव जोंनि आबहावाया जोबोद गाज्रि जागोन दा बेखौ रैखा खालामनांगौआ बयनिबो बिबान दा नंखायनो बेवहाय सोरखौबा थुनज्लायनानै बिदा फंबायनि गेजेराव बेखौ गाज्रि थासारि खालामनायाथ' मोजां नङा दा बेनिखायनो जोंनिफ्राय दा जोङो गोदान पलिसिफोर लादों बे पलिसिफोरनि गेजेरजों जोङो बयखौबो जाहाथे खहा जाया बेबायदि माखासे जायगायाव रिहेबिलिट खालामनो थाखाय खामानि मावगोन